आए बुद्धि किनु छायाछ यता स्वर मारिने त क्या एरोये खेली भल लक्ष्मी मोलरप मुइना आहा मुइना आहा मुइना आहा কি হলে ফুটে ধরলাম নাকি হে 어 그루 빠글이 나기 이 징부 탕바부 크리포트 하나상 로 এ পাগলাই ধরলাম নাকি হে কামদিলি পাগলাই হব লাগবো হে 자라 이 킹탕바부 크리포트 담셔봐 모장마바부 가지자야 킹부가들이 이슬 너가 비 산구 눈다가냐 비베디 만치가 그 호롤로 그문다가냐 비베지 칼라다가냐 안고 외치바 한입에 비베디 플래닝 칼라냐니 비베지 칼라되면 너가 이슬 시방 모장 가문이 먹어봐이 스니바 지우다 안 해봐이 스르크바 바세봐이 미니 시하다고 악마 비베디 흐덩 이슬 네 흐덩대 미스니 악형 퇴지 때 앙드니 능 비콘리 나드는 가는가 이슬 능 비콘리 나드는 가드면 악니 집어 비니 그냥 그 비베디 칼라되는 비니 그냥 아드니 집을 시킹브라 하라마 지킹브라 마그야 시킹브라 하그때 비콘 칼라가 되면 비비 자네만 지니 악해오나 트윈이 자가양나 능한 그 팡나리 드느르면 시방 산심 능한 그 팡은 안 든다면 비시 자네만 지진 튀지 않다가냐 로 어이 애기 복시해 이 애기 복시해 เฮ้แกลาปิตุปักเลียนี่กี้ให้ปักเลียไป 네, 능스냐 카운팅지 안 되네. 능스냐 카운팅지. 미콜리나는 가능한가? 이 사람이다가이. 미콜리나는 가능한가? 너 능스냐 카운팅지. 네, 부타. 탕아 타나 원래 마트잖아. 마콜 탕아 타는 거야. 시에버는 길라 탕아 타나가. 네, 부타는 거는. 라우브갑 카양이다가이. এই জয়ে বালি পাগলা ধরলাক সাকে পাগলা হে সাকে 마우리야. 아니다가 라우브가봐. 능스는 꾸더니 부타는 가랑 봐봐 않고. 나기가봐 만치기야. 라우브나 이렇게 한 거. 그글라니 시원한 다와브나 이렇게 한 거. 뭔지 봐. 사라네 까라네 든다부 시오글란 답을 많고 라우브나기라 악미 끝에서 고나기나 베기라부 만치기야 문지바이 닉스로이다 만치고는 스로이다 무지대는 스로이다 오보탄 그비 슈리야 무탈랭한 베비 슈리 콜라나 푸지마랑 능스든 부탄나구나 오보던거 এ আইয়ে ভাল এ ভয় লাগিল মোৰ ক'ৰবাত কামৰিব আমি পাগলা হৈ যাব লাগব এ আইয়ে কি চেঁচা ভাল ভগৱান চুৰি ওলাইছি এ দাউৰ 이들로 মার মরজিয়ে খাইছানাই মার 애기 거에 봐 চেঁচা হে কি লাজো পাগলা হবাই চানা হে ভাল মোৰ মারবাইছি দেখুন 로 মারেক 애기 거래 뭐 আমি মানুহ আৰু চাচা মার কিউডা ওরলি মার হেই বালকি হর পানাত পড়লু এইগলা কেলা ঠুগা পি দেখি কিনে আইলু পাগলা হয় নাকি কেলা দাউর মানে খারকে তানিয়া মানে খারকো তার মানে বুথার দামান চিবু ইয়ানকো নাই বুথার মানে খারকো নেজরে মানে খারকো স্কাল মানে ফিটুন মাথে উঠাতো dalai mana buthar di angko angko buthar tai ni sen na bugunai de mon wata ang dalai man to buthar de mana buthar de angko jibang alai silai kalai betas leslai angko jibang duku betas leslai alai silai angko jera buthai gamani jaga kai kalai ding man to buthar di da buthar nangko bon angko nai de mon man to dhuin chen na ne mana buthar gai भगवान माबोरै जानोमोन खौ दे बे एक्सिडेन्टआ माबोरै जानाय सासे सेंग्राया खुन्दायनो होननानै नुनानैबो खुन्दायना गालांदों आंखौ नुखानानैबो बे खुन्दायनाय आंखौ नुखादोंमोन बे आं लामाथिं गसंनानै दंमोन बेयावनो खाथियाव फैनानै खुन्दायना गालांदों इसिबां गाज्रि बे आं मोननांगौमोन बेखौ सोब्बादां हाथाय बारहरगौमोन आं बेखौ बेनिफ्राय मामि नों मिथिगौ आंखौ बेसिम हस्पिटालसिम लाबोनाय मानसिया आंखौ जाय बासायदों बे रनिसो रनि सोर रनि आयै बारहुंखानि बिदा रितुनि फिसाज्ला मा आयै फिसाज्ला गिदिरा रितुनि फिसाज्ला गिदिरा आंखौ बासायदों रनिया आयै जों जेरैबायदि सानदोंमोन गाज्रि होननानै बिसोर बेबायदि गाज्रि मानसि नङा आयै बिसोर मोजाङानो बासायबानो मोजां मानसि जायो नामा मानो उल्था बुजिदों नों आयै आंखौ बिसोर बासायदों बे नङाबा आं थैगौमोनसो खोमा बे मोजां जाबा मा जानो बेनि बिमायाथ' गाज्रि बिमाया गाज्रि जानो हागौ आयै नाथाय रनिया बेबायदि नङा मोजांसो जागोन एसेबां मोजां होननानै बाख्नायनो गोनां दरखार गैया
बिमाया गाज्रि नालाय बेनिखायनो आंनि महराव आंनि मेगननि नोजोराव बिसोर गासैबो गाज्रि आयै बिमाया गाज्रि जाबानो दे फिसाज्लाफोराबो गाज्रि जागोन बेथ' नङाना नंबाबो नङाबाबो बिनि बिमाया आंनि थाखाय दायनिगिरि आरो बिनि साजाखौ बियो सानसेबाबो मोनखागोन आरो बेखौ आंनो होगोन बिनि साजाखौ आंनो होगोन गोबैबाबो आंनो होगोन थाय मोनबायना मोनाखैबा हाबिलाया न' खेबसे मोनथिनो मोननाय मोनबा सहैबायना सहैयाखैथाय सिख्ला मानसि बेबायदि हारसिं गारबोबाय थै माबोरैबा मोनबायलाय आं गोसोखौ टेनसन मोनबायलाय आं खेबसे मोनथिनाय मोनब्ला न' सहैबाय होननानै गोसोखौ एसे गोजोननाय मोनगौमोन आरो फना सुइच फनाथ' सुइच अफ जानाङामोन आं हरावनो हरसे मबाइल चार्ज होनानै फुल चार्ज होनानै बारहुंखानो होनो होखादोंमोन आं मबाइलाबो फुल चार्जखामोन मानो सिमबो दंखायोमोन नेटवर्कआबोथ' मोजाङानोमोन मानो मबाइला सुइच अफ जाखो एटलिस्ट खेबसे रायज्लायनो मोननायबा सहैबाय होननानै मोनथिनायबा गोसोखौ मोजां मोनगौमोन आं दे मानि बायदि मबाइला सुइच अफ जाबाय नाथाय बे चार्जखौथ' होनो हागौमोन नङा होमबा दानाथ' बयबो गंफा गंफा गामियावनो कारेन्ट फैजोब्बाय बेबायदि गामियानो गैला होमब्ला मबाइला मानो अफ जाखो सोरजोंबा खावजाबाय बे मबाइलखौ बे लाइन गारियाव थांनायाव सोरजोंबा खावजायाखैथ' बे नङाब्लाथ' आं खिन्थाखादोंमोन हाबिलानो आं फन खालायगोन दे आरो जायखिजाया सहैबाथाय इनफर्म खालायहर सहैबाय होननानै बेथ' खिन्थाहरनांगौमोन आरो दे मानिबाय खिन्थाहराखै एटलिस्ट मबाइलाथ' अन थानांगौमोन आंथ' बेखौ बुंदोंमोन फन खालायनानै खबर लागोन दे आं होननानै मबाइलखौथ' बे अन लाखिनो हागौमोन टेनसनसो मोनबायलाय आं थै बे सिख्लायाबो दिनैसो एक्सिडेन्ट जानो मोनबायना थै बेखौ बासायनानै आंहा हाबिला थांगारबाय दा बासायाबाबो जाया एक्सिडेन्ट जानाय मानसि बेबायदि आरो गारना थांनो हाया नाथाय आंहा बिथिं माइनास जाबायना थानोनो सुखुथाराखै आं गाबोन समफोरफोर थांफिनसैसो बायदि मोनलाय लांबाय आं टेनसन मोनोना गावनि मोजां मोननायखौ बेबायदि एसेबां गोजानाव हारसिं थांहोबाय आरो थांहोनानै दाबा मा अबस्था जानानै दङ खबर गैया मा गैयानो टेनसन जाया नामा हे जाम्बा नों बुजियाखैलै आं बे नाम्बारखौनो होदोंथ' बे नाम्बारा एक्टिभानो दंखायो होमब्लालाय मानोथो फनानो नांला है जाम्बा बेखौनोथ' बुंखादोंना आङो दहायनिफ्राय बेखौनोथ' बुंगासिनो फना नाङाखै सिमनि थाखाय नङाब्रा बे सिमा एक्टिभ दंखायो बे मबाइलानो मायबा जाबाय सोरजोंबा खावजाबाय जानो हागौ बे हाबिलाया नङाबा फन हरलासो थांगोन नामा बे हरगोन खोमा दे बिबा मा सिटुवेसनाव दं दा मबाइलफोरा चार्जबा दंना गैया बावदोंबो जानो हानाय ना गाबोन खालायगोन खोमा दे खालाया बे बिसोरनि गामिनि मुंखौ मिथिगौ आं बिसोर खोन्थालांदोंमोन लिरना दोनखादों आं समफोरबो थांखागोन आं खाला बे गोमाखाबाय बे आंनिबा नङाबा सुइच अफ जानाय नङामोन मबाइला आं बेबायदि थानो हाया आङो थांगोन आं गाबोन समफोरफोर सोरावबो थांनो ओंखारदों खोनाबायसो नामा सोरावबो थांनो ओंखारदों देहाफोरानो मोजां जायाखै अबाव थांनो ओंखारदों जेरावबो थांनायनि दरखार गैया सोरबाव थांनो ओंखारदोंखाय जोंहा गुबुन बाथ्रासो रायज्लायदों ओंखामफोरा जाफैदो संखांबाय आङो आरो फटमाया माबारै फन खालाय बिहाबो मा बिमाया लोमजाखौ इमारजेन्सि जाखौनो हरखाबनो आंहा बेबायदि खामानि मावबाय थानो सम गैया मिथिबायना अफिसाव सानसे थाङो थांनानै बे 7:00 8:00 मोनफैयो मेंला मोनसु मेंग्रुनो ओंखाम संनो माबा थोरसि सुनो मानो बेसे खामानि थायो न'खर गंसेयाव एसेबां आरो खामानि मावनो हायो नामा मानसिया बिखिंबो रेस्ट लानाङा आङो नोंसोरबो एसे एला हेल्प खालामनो हाया आंखौ मा हेल्प खालायनो बेखौलाय मानसि थानानैबो मानसि लाखियाखै दा आरो हेल्प खालायनो बाथ्रा बुंदों सोर मानसिमोनखौ आंलाय रुवाथिखौनो मोनाखै खस्थ'नो अफिसाव सानसे मावनानै आरो बेयाव न'खरनि खामानि माखासेखौ मावफैनांगौ ओंखाम संनाय मानाय फटमाखौ माबारै फन खालायनाय गाबोन ड्राइभारबो लायनो थिनहरगोन आं नुदों न'फोराबो एसेबां गाज्रि जाना दङ मा गोलैना दङ धुला बाला हाद्रि गोजा बैयाव प्लास्टिक पेकेट मायबा जानानै माबा माबि गारना दोनदों हौवानि फिसा होननानै नोंसोर जेबोखौनो मावनो हायाना न'खौथ' एटलिस्ट नोंसोर सिबनानै लानो हागौ बाफ्रे बेखौबो बिमायानो मावनांगौ रुवाथि थाब्ला रुवाथिया गुबुन बाथ्रा बिमाखौ नेबासिनो थायो न'फोराबो एसेबां गाज्रि न'खौथ' सिबना लानो हागौ नोंसोरो सिबगोन मानोबा गंनो हाखाया आं ओरैनोबा जानजाय साखाया आंना आयै आं बेनिखायनो बुंदोंमोन ना नोंखौ हाबिलाखौ लाखि होननानै नोंहाबो खामानि थायो अफिसनिफ्राय फैनानै खामानि मावनो खस्थ' जायो आयै आं मिथिगौ ओजोंबो सानसे खामानि मावना नोङो ओंखाम संफैनो खस्थ' मोनो बेखौ बुजियो आयै आं नोंखौ बेफोरखौ बुजिखानानैनो आं हाबिलाखौ लाखिनो होदोंमोन खामानि मावग्रा मानसि मोनखाया नों मानो लाखिदो हाबिलाखौ आंनो बेबायदि रुवाथि नाङा दे ओंखाम जाफैदो माबोरै आंहा खुरनो हाबाय थानायनि सम गैया उन्दुनोसै आङो मेंनाय मोनसिदों दानो जाफै खुरखानोसै आङो आं ओंखाम जाया दे आंनो खुरना ओंखाम जाया मा ओंखाम जायाहाय नोंलाय दोनैलाय
सानसेबो ओंखाम जायालासिनो थायो मानसियालाय दिनै मा ओंखाम जाया होनखौ आरो माथो सानसे ओंखाम जायाखैनो फास्टिं थायाखैमोन नों दिनै शिब बाबानि नामाव मानो ओंखाम जाया दालाय हर जाबायानो माथो मालाय सानावल'सो ओंखाम जायालासिनो थायो हराव जायोना जाया आं ओंखाम खुनाङा आंनो हे मा जाखो बेहालाय बेलाय माथो ओंखाम जायाबानो थानो हायामोन दिनै मा ओंखाम जाया होननानै थांखो बे मा जादों बिहा माबा जादों नामा फैनायनिफ्रायनो माबा सेमथा रागा दंबाय दं माथो मोनथिया आं फै जाफैदो फै मा जायगाथाय बियो लाइट गोजा माथो जेखिबो लाइट गोजा माथो मानसिफोर थानाय न' बायदिबो मोनाखै माथो मायबा अफिसफोर नामायथाय मेंजोब्बाय आं ओंखामबो उखैसोबाय बेयावनो जिरायनोसै सानसे बेबायदिनो थांबाय जेबो मोनजायासैबो खर'सो गिदिंनाय बायदि मोनसोदों आं खर'सो गिदिंसोदों खर' गिदिंनाय मोनसोबाय आं दुरबल मोनसोबाय बेयावनो उन्दुनोसै आं अखा हायाबानो जाबाय गाबोन सोरांबानो अबावबा थांसिगोन आं दिनै बेयावनो थानोसै लाइटबो दंसै गिनाय मोना नङाबा खोमसियाव गिनाय मोनसै आं